हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो यूट्यूब चैनल फिन खनसेबाव नोंथांमोननि एसएससी एबा ग्रुपनि फर्म सबमिट खालामनाय बेनो जाबाय बिजनेस प्लान भिडिअ स' नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नायनानै सोलोंनानै सबमिट खालामनो हायो जेरै दाउ फिनाय अमा फिनाय बोरमा फिनाय हांसो फिनाय बा गुबुन गुबुन फार्मिं आरो नन फार्मिंआव जायफ्रा लादों एसेब्लाबो नोंथांमोना आइडिया मोनगोन आरो बिजनेस प्लान नोंथांमोना फर्म सबमिट खालामनो हागोन स' बिनिफ्राय जाय नोंथांमोना बडो जब इनफो यूट्यूब चैनल गोदान साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि सरकारि आसनि आरो लोगोसे साख्रिनि बागै आपडेट जेब्लायबो मोननो हागोन दा लोगोफोर बिनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना बोरमा फिनाय भिडिअ नांगौ डिसक्रिप्शनाव दङ चेक खालाम बेयाव खालामनाय दंखायो नोंथांमोना नायनानै सोलोंनो हागोन दा जायखिजाया जों थांग्रोन अफिसियेल साइटआव दा जों फैबाय अफिसियेल साइट एसआरएलएमआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' मिथिगौ सीआरपि होननाय खोनायो बिअ खोनायो बेनिफ्राय बिपिएम बेनिफ्राय ब्लक कर्डिनेटर खोनायो स' बे अफिसियेल साइट बेयावनो गासिबो डिटेल्सआ दंखाजोबो आरो बेनिफ्रायनो स्किमखौहाय होनाय जादों दा नोंथांमोननि स्किमनि नामा जाबाय नोंथांमोना मुख्यमन्त्रि नोंथांमोना मिथिगौ उद्यमिता आरो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय अभियान नोंथांमोना बे स्किमखौ मोनदों दा नोंथांमोना बे स्किमनि आन्दाराव नोंथांमोना फार्स्ट किस्तिखौहाय 10,000 मोनगोन जायनो फर्म सबमिट खालामो नोंथांमोना एसेबो जुदि नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैयाबा नोंथांमोना 10,000 मोनगोन आरो बे 10,000 जों नोंथांमोना खामानि मावनानै अके 10,000 जों नोंथांमोना बेहाय फार्स्टआव खामानि मावबाय आरो खामानि मावनायखौ नोंथांमोनाव सार्भे फैगोन अके एसआरएलनिफ्राय बा ब्लक अफिसनिफ्राय नोंथांमोनाव सार्भे फैगोन आरो सार्भेयाव गासैबो जुदि अके दङबा नोंथांमोननो नेक्स्ट बोसोराव नोंथांमोननोहाय 25,000 रांखौ होगोन एन्ड बे 25,000 जों लानानै आरोबाव नोंथांमोना खामानि मावनांगोन बिनिफ्राय बेंकनो नोंथांमोना 12,500खौहाय हरफिननांगोन देन स' नोंथांमोना फर्म सबमिट बोरै खालामनांगौ बिजनेस प्लानखौ बोरै खालामनांगौ दानिया जोङो नायनोसै दा लोगोफोर आं बेयाव मोनसे फर्मेट लाना फैबाय बेनो जाबाय बिजनेस प्लान नोंथांमोना बेयाव मोनदों आरो बे जाबाय फिगारि एबा अमा फिनायनि अके बेनिफ्राय गुबुन गुबुन फैगोन भिडिअ लासैनो फैबाय थागोन आरो बेल' नङा बेखौ नायनानैनो नोंथांमोना माखासेखौ सोलोंनो हागोन आइडिया मोनगोन दा बेबायदि फर्मेटखौ जाय जेराव लादों नोंथांमोना बेखौ लाबानो जाबाय नोंथांमोना मोनखागोन बिअ लेभेलनिफ्राय बा नोंथांमोना गामि लेभेलाव ग्रुप वाइसआव नोंथांमोना मोनदों जानांगौ देन बिनिफ्राय फार्स्टआव बेयाव नोंनि नाम थागोन अके नोंथांमोना फार्स्टआव मोनदों ग्रुपनि जायनाखि मेम्बार बेयाव नोंनि नामा थागोन बेखौ नोंनि नामखौ होबानो जाबाय एन्ड एसएससि एमआइएस कड थायो बेखौ नोंथांमोना फर्म सबमिट खालामनायाव फर्म फिलआप खालामनायाव जायखौ होदोंमोन बेजों गोरोबथारनांगोन अके बेखौ होदो एन्ड कारेन्ट इक'नमिक एक्टिभिटि नोंथाङा दायो प्रेजेन्टआवहाय दायो मा मावगासिनो दङ हमना ला हिन्जावफोरा मा जायो बांसिनानो हाउस वाइफ जायो अके बा आबाद मावो स' बिथांमोना बेखौ होनो हागोन एग्रिकालचार बा काल्टिभेटर होनो हागोन नोंथांमोना आरो खायसेया हमना ला नोंथांमोना अमाखौ फिगासिनो दंखायो नोंथांमोना बेखौबो होनो हागोन जायखिजाया काल्टिभेटर होबानो जाबाय बा एग्रिकालचार नोंथांमोना होनो हागोन जायखिजाया जोङो आबाद मावो मेक्सिमाम एन्ड बे मावनायनिफ्राय बेसेबां आर्निं जायो बोसोराव बेखौ बेयाव बुंदों हमना ला 1 लाख जायो बा नोंथांमोना 50,000 जायो अके बा नोंथांमोना 60,000 जायो बेखौ नोंथांमोना जाहाथे बेखौ लिरना होयो देन फैबाय दानिया नेम अफ द बिजनेस हुइच इज बिं प्लेन टु स्टार्ट एन्ड एक्सपेन्ड जाय नोंथाङा बिजनेसखौ खालामनो सानदों बेखौहाय फेहेरनो एबा गिदिर खालामनो स' नोंथांमोना माखौ खालामगोन नोंथांमोना जुदि फिगारि लादोंबा बे फिगारिया नोंथांमोना बेयाव फिगारिया बावनो फैगोन बा अमा फिनाया बावनो फैगोन स' नोंथांमोना बेखौनो फेहेरनो सानदों नङा होमबा देन बेयाव फैगोन एन्ड बेनिफ्राय इनभेस्टमेन्ट प्लान फैबाय नोंथांमोननि बेयाव नायदो नै स' बेयाव दङ दा नोंथांमोना नाम्बार अफ गड बे एसे मिस्टेक जानांगोन फर्मेटआ बेवहाय नोंथांमोना मोनदों नाम्बार अफ गड बाट बे बोरमानि नङा बेवहाय पिगनि जागोन अमानि जागौमोन देन नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो कारेक्सन खालामना लाबानो जाबाय बे फर्मेटआ एसे गोरोन्थि दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना माबेसे बायगोन स' माबेसे बायगोन नोंथांमोना अमाखौहाय नोंथांमोनाथ' 10,000ल'सो मोनगोन नङा होमबा देन बेनिफ्राय नोंथांमोना गोरोबनांगोन अके स' बेसेबां नोंथांमोना बायनो हागोन जास्ट अमाखौ जोङो एग्जाम्पल मानैखौनो लाबाय जों मानै अमा फिसा बायगोन जोङो हमना ला जों अमा फिसा बायगोन देन बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन ओरैबायदि दा जेनेरेलि खोथायाव नोंथांमोना 10,000 मोनगोन नालाय नाथाय बिनि एस्टिमेटआ एबा बाजेटआ बारा जायोबा नोंथांमोना गावनिफ्राय होनांगोन बेनो जाबाय सेल्फ कन्ट्रिबिउसन होनना बुंदों नोङो नोंनिफ्राय एसे होदेरनो हायोबा नोंथांमोना होनो हागोन आरो थ' बिनिफ्राय दानिया फैबाय मेटेरियेल्स एबा नोंथांमोना जुदि अमा फिनोबा अमा फार्म खालामनोबा नोंथांमोना मा गोनांथि जायो दा फार्स्टआव पिगलेट्स मोनदों एबा अमा फिसा नोंथांमोना मोनदों बेयाव नोंथांमोना अमा फिसाया मासेयाव सांलायो हमना ला गैयाब्लाबो जोंहा 3,000 लायो 3,000 जोंहा लायो मार्केटआव गैयाब्लाबो एन्ड बेनिफ्राय जों मानै बायगोन अके मानै बायगोन अब्ला जोंहा बेजों सानजाब्रै नैजों अब्ला जोंहा ओरैहाय फैबाय 6,000 6,000 बेयाव फैबाय देन बेनिफ्राय हममेड फिड जोंहा गुन्दै नांगौ जायो अके गुन्दै नांगौ जायो स' गुन्दैनि दामा हमना ला सेरसेयाव 15 अके बेनिफ्राय जों हमना ला मानिया बेसेबां जागोन नोंथांमोना बेखौ आइडिया खालामदो हमना ला
बेवहाय जों हमना ला 300 केजि जाबाय अके बोसोराव 300 केजि जाबाय अब्ला बेसेबां जागोन बेखौ सानजाबनानै बिथिंहाय नोंथांमोना होबावदो अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना मेडिसिन स' अमाया बायचान्सआव जुदि लोमजायोबा बेमार जायोबा नोंथांमोना मेडिसिन होनांगौ जायो भेक्सिन होनांगौ जायो बेखौबो नोंथांमोना लिरबानो जाबाय स' नोंथांमोना भेक्सिननि दामखौ एसे नोंथांमोना आइडिया लागायनानै लिरबानो जाबाय बेनिफ्राय खैथा भेक्सिन नांगोन नोंथांमोना बेखौ होनानै बिथिंहाय टटेलखौ होदोलाय बेसेबां थांगोन होननानै एन्ड बाय'सेक्युरिटि अमानि हमना ला अमा फिसिनायाव नोंथांमोना माखासे सेफ्टिनि थाखाय नांगौ जायो जेरैहाय ग्लभ्स नांगौ जायो जुथा नांगौ जायो बेफोरबायदि बायदिसिनाखौ नोंथांमोना हमना ला प्लास्टिकनि बायदिसिना मोदोमाव गानग्रा स' बेफोरबायदिखौ नांगौ जायो बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनानै बेसेबां मार्केटाव सोलियो बेखौ लानानै खैथा नांगोन बेखौ लानानै आरो बिथिंबो नोंथांमोना जाहाथे होयो अके एन्ड बेनिफ्राय इन्सुरेन्स थायो स' बेनिफ्राय इन्सुरेन्स थायो नोंथांमोना ओरैबायदि मोनसे भेटेनारि डिपार्टमेन्टआव इन्सुरेन्स थायो अके अमायानो जा दाउआनो जा बोरमायानो जा बेनि एगेन्स्टआवहाय इन्सुरेन्स खुलिनो हायो आरो इन्सुरेन्स खुलिबा मा जायो जुदि बे थैयोब्ला स' नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोनफिनो स' बेखायनो इन्सुरेन्सखौ नोंथांमोना मानि खालामबाय हमना ला इन्सुरेन्सआ मासेयाव हमना ला 500 लाबाय अके 500 लाबाय मानैबा जोंना जाहैबाय बिथिंहाय नोंथांमोनाहाय मोनबाय 1000 थांबाय दा टटेल हिसाब खालामनानै स' गासैबो टटेल हिसाब खालामनानै नोंथांमोना बेसेबां जाखो सरकारनिफ्रायथ' नोंथांमोना 1000 मोनगोन बेखौ मिथिखाबाय टटेल हमना ला 15000 जाबायबा नोंना हमना ला बाजेटआ अब्ला नोङो 5000 बेयाव होदेरगोन होननानै नोङो बेयाव लिरनांगौ अके स' बेनिफ्राय टटेल बेवहाय 15000खौ नोंथांमोना बेवहाय होनो हादो अब्लानो जासिगोन देन बेनिफ्राय फैबाय दानिया बेदर स' नोंथांमोना मिथिगौ अमाया जोंहा मानै दंमोन ना मानै दंमोन दा जोंहा मिथिबाय जास्ट एग्जाम्पल नोंथांमोना अमाखौहाय टारगेटआ जाबाय नोंथांमोना बेसेबां केजि दिहुनगोन बेखौहाय बेयाव बुंनाय जादों अके माने बोसोराव बेसेबां केजि दिहुननो हागोन बे अमा मानैनिफ्राय हमना ला स' नोंथांमोना बे अमा मानैया बुहुत फिसा जाबाय बा बायदिसिना एडिशनेल जालांबाय थाबाय बारायलांबाय थाबाय अब्ला जों टारगेटआ जास्ट एग्जाम्पल 300 केजि खायसेया 1 कुइन्टेलबो लानो हागौ 100 केजिबो लानो हागौ जों जास्ट बे एग्जाम्पल 300 केजि लाबाय एन्ड बेनिफ्राय दामा हमना ला 350 सेरसेयाव अके एन्ड बेनिफ्राय बेसेबां जाखो जों फाननानै मोनबाय जोङो 1 लाख जोंहा 12000 बेबायदि मोनबाय स' बेबायदि सिस्टेमाव बुंदों नोंथांमोना बेखौ आइडिया खालामनानै लिरनो हागोन स' बेनिफ्राय बोसोराव बेसेबां मोनखो नोंथांमोना आइडिया अनुमान बेसेबां मोनगोन नोंथांमोना बोसोराव अमा फाननानै स' बेखौहाय एडिशनेल इनकाम नोंथांमोना बुंदों हमना ला नोंथांमोना लाख थाखा मोनखायो अमा फानोबा बुरजा फानोबा अके स' बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट खालामदो बेयाव नोंनि साइन थाबाय एन्ड बेनिफ्राय भेरिफाइडआ जाबाय ब्लक कअर्डिनेटर जायखौ जोङो बिसि होनना बुङो स' बिथांमोना बेयाव भेरिफाइड खालामगोन अके बेयाव भेरिफाइड खालामगोन एन्ड बेनिफ्राय बेयाव बिनि नाम थागोन एन्ड नोंथांना रेजेक्ट ना एप्रुभ जाखो बेयाव बिथांमोना लिरगोन अके एप्रुभ बा एप्रुभ रेजेक्ट बा रेजेक्ट आरो रेजेक्ट बा स' मानि थाखाय रेजेक्ट जाखो बेखौबो बेयाव मेनसन खालामनानै होनांगोन अके स' बेवहाय मेनसन खालामनानै होनांगोन जायनोखि बेयाव भेरिफिकेसन खालामगोन भेरिफाइड खालामगोन बिथांमोना मेनसन खालामनांगोन दा बेखिनियानोसोमोन नोंथांमोननि माखासे बिजनेस प्लानिं भिडिअ दा नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनबाय आरो बेखायनो बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो नायनानै एसे एनै बेयाव नोंथांमोना सोलोंनो हायो जेरावहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बावैनो 10000 अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव आरोबाव 25000 नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ बेनिफ्राय जायफ्रा फर्म साबमिट खालामनायाव गोरोन्थि जादों जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना जास्ट एडिट खालामबानो जाबाय एडिट खालामनायावहाय जेबो गोनांथि एबा नोंथांमोना गिनांगौनि गैया जास्ट नोंथांमोना एडिट खालाम आरो बेनिफ्राय साबमिट खालामबानो जाबाय एसे एनैया मिस्टेक जाखायो मानोना बयबो गासिबो गोरों नङा जेबो नङा नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया